I am green, you are green, we are all green. And men. Are? Thangla, bye bye. All mari kita finish. Gate pinifrei uri hablan gore. Guideline dong. Zoom खालामनो हानाया मोजां नंगौमोन बाव फुरा golden monkey. Hi, hello खुलुमबाय, welcome back to my YouTube channel. दा ओरैजाय ओरै हैयारेंगा ओइथिं गेलेगा ओरैजाय बिफां गिदिर दं आरो ओमफ्राय ओरैजाय काकइजानानि माबा नेचारेल पार्क मोख्रा सनानि मोख्रा दं आरो बेयाव नायनो फैदों बेयाव बङाइगाव आरो बङाइगाव डिस्ट्रिक्ट ओरैजाय राखालदुबिनिफ्राय फैबानो मोनो ओमफ्राय जुदि फैथारनो गोसोबा बेयाव सार्च खालामनानै फै काकइजाना नेचारेल पार्क लिरनानै आरो ओमफ्राय ओरै फैदोंमोन जोङो ओमफ्राय दा बै गेटआव बन्द'खासो होननानै खोन्थादों ओमफ्राय मा मोनो ओमफ्राय दा थांनानै नायनायसै नुनो मोनगोन ना मोना थेवब्लाबो जों फैबाय आरो हाबनो मोनो ओमफ्राय ओइथिं थांगोन जों नै ओरैजाय बारबोनांगौ बिनिफ्राय ओरै थायो फिल्ड golden monkey नायनो फैदोंमोन बर्थमान दा बन्दसो बङाइगावनि बे आरो काकइजाना नेचारेल पार्क ना नाजाने हय काकइजाना नेशनेल पार्क सोरबा फैनो सानोबा मेपआव सार्च खालाम आरो ओमफ्राय दा नुगोन ना नुवा golden monkey खौ देखने को मिलेगा कि नहीं golden monkey tourist spot are out. Oh, November 30 this month. ये तो Indian oil लिखा है. Indian oil की बात से बड़ा support. ए यो शिव मंदिर दं ओरैजाय थांबावोन. आइ बिस्राम. अलप जाया हिमना इखिनि. बन्द होइले कि आं हिमामना. एसे बन्दखाय बुस्थुआ एसे बारा साजायाखै खोमा आरो जायगाफोरखौ ओमफ्राय बाब्रे बारा साजायाखै आरो ओंखायनो बिदि नुदों golden monkey नागिरनो बाव ओइफाले থাকিব पासफाले नाफाबो जाता पूरा ना जंगल ये गाछ तो सिगुन ना सिगुन सब सिगुन ना golden monkey हनालै मान दं ना কি যে নাই নাকি তার কারণ বন্ধ করেছে কি কোভিড ना नुवासै गैया दा बर्थमान नुफैयासैनो मागोखौनो मोख्राखौ नुवासै आरो जेनेबा सनानि मोख्रामोन आरो सना कालारनि ओमफ्राय नै बिफाङाव बिदिमोन बेयावनो थायोमोन
ओरै बेखौ फैलाबायोमोन ओमफ्राय दिनै नुवासै खारलांजोबखोना ना खारबायसो नामाथाय बेयाव माइ गायनाय दंना बेथिं माइ गायनो गैया होखारगोन ना माखो बेयाव गामिनि मानसिफ्रा आरो ओमफ्राय ओरैनो बन्द'सो होनखादोंमोन आरो गेटआवनो जोंखौ मानसिफ्रा ओमफ्राय नुगोन साननानै फैबाय सिगां फुङा बिराद गोजौ गोजौ नुबा गोजोननाय मोनगौमोन नायनो फैनायखौ जायखिजाया र' बै गोजौआव शिब मन्दिर दङ बेनिफ्राय ओरै थांसै ओमफ्राय नुगोन ना नुवा नैबाव श्री श्री शिब मन्दिर आरो बेजों ओरै गाखोलांबा मोनो थांथ'ला जों दा ओरैसो थाङो मन्दिर ओरैजाय दं हाखर इधर पाहाड़ I am green, you are green, we are all green, and men. अरे थांला बाय बाय फैयो सनानि मोख्राखौ नायनो फैदोंमोन ओमफ्राय नायबाबो नुवासै ओमफ्राय दा थांफिनसै उफाय गैला दिनै आनलाक्कि जाबाय माब्लाबा नुफैफिनगोन सानबाय आरो काक'इजाना काक'इजाना नेसनेल पार्क आरो नेचारेल पार्क नेसनेल नङा नेचारेल पार्क औ बाव दङमोन आरो नुवासै नायनो फैनायाव नुवाबाथाय बेकार बेरायनो मोजां जायगाफ्रा माब्लाबा फैनायाव फैबानो जाबाय टुरिस्ट स्पट आवार बन्द'सो होनखादोंमोन थेवब्लाबो हाबफैबाय मोजां बानायदों नै जिरायनो मोजां बानायदों ओरैबो काक'इजानायाव थांबाय बिनिफ्राय फैबाय फैनानै फुरा फ्रेस जाबाय फैबाय ओरैजाय ओंखाम आरि जाखांबाय ओमफ्राय दा बङाइगाव दं आरो बेनिफ्राय आङो ओरैजाय न'थिं थांनो सानदों न'थिं थांनानै ओरैजाय दं महेन्द्र बेयाव दं एफिरला फेसफा श'रुम बेनिफ्राय आङो थांगोन होनानै ओमफ्राय दा बेंटल गेटआव दंफैयो आरो बेंटल गेटनिफ्राय ओरैजाय ओंखारलांसै बेनिफ्राय बेजों ओरै सिद्दा थांथारोबा फुरा गुवाहाटीखौ मोनहैगोन आरो बायदि मोनलांलाबायगोन आरो थांथारोबा बेनिफ्राय आं दा थांगासिनो सापागुरिनिफ्राय थांगोन ओमफ्राय दा नै ओरैजाय पुलिस पइन्टआ बेनो ओरै थांनांगौ औ रुमा थांगासिनो सापागुरिनिफ्राय ओरै थांनो मोनगोन आरो बेनिफ्राय बिदिनो हाग्रामा ब्रिज मा गासिबो मोनहैगोन आरो फुरा थांथारोबा जोबथाजासे लामाया एसे आं हेलमेट मा आउट लागायाखै माने लागायनो सानदों आरो लासैनो लागायखै लासैनो जालांगोन सापर्ट नांगौ एसे बांद्राय गासिखौबो फुल फेसिलिटि खालामना लाजोबबा जानाय नङा सापर्ट गैयाबा लससो जागोन नै ट्राक डाम्पार खारै फुरा जाबाय अबस्था गैला ओमफ्राय नैबेनो जाबाय रौमारि बाजार बेनो जाबाय रौमारि बाजार आरो मन्दिरा बैनो बाजार जायो बे सुनिबाराव बाजार जायो ओमफ्राय जायखिया थांसै न'सिम न'आव थांनानै ओमफ्राय भिडिअ'आव उनजोबलाङो नामा बेखौ बुंनो हाला न'सिम थांनानै न'सिम भिडिअ' जागोन जाला बुंनो हाला आरो जिखुनु नायलांबाय थादो बबेसिम जायो बबेबा ससेयाव जोबनोबो हागौ न'सिम बानायनाय जागोन ना जाया गामिनि लोगोफोरखौ एसे लोगो हमनो सानदों आरो लोगो मोनगोन ना मोना
दा मानसिफ्रा दा बेस्थ'सो जानो हागौ माखासे आरो ओमफ्राय मेथाइखौ जानो बे गामिनि फोथार ओरैजाय बाजारा बे गोदान बे सासे बे आदै आरो आंथ' आदै जायो गामिनि दा ओमफ्राय रायलायनो ओमफ्राय बे अफिसाव जोब्बाय लोगोफोरजों थानानै नैबाव लोगोफोर दं ज' ज'नो ओमफ्राय रायलायनाय बेयावनो आरो भिडिअ जोब्बाय ओमफ्राय जिखुनु भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो साबसक्राइब शेयार खालामना होदो ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय